हेल' लोगोफोर नै जों मुरिखा जानो नागिरदों लोगोफोर सानासुर ओमफ्राय माबा माबि दंजोबो नै गासिबो दंजोबो आइसक्रिम फैगौ आरो मिमि दङ ओमफ्राय टेरिमेरि दङ लगायनानै जानोसै आरोना जोङो ज' दङ गासैबो दङ उन्दै उनला ज' लगायनानै जानोसै नोंथांमोना नायलांबाय था जों माबायदि लगायनानै जालाङो नै रेडि लाखाजोब्बाय जों हानो लोगोफोर नैबेयावनो हागोन जानोबो नै दोनखाजोब्बाय बावनो रानो लोगोफोर लगायजोब्बाय बाव गासिबो होजोब्बाय हमना होफैलाय दाबो लाबोआ गामलायानो थोनाय संला नामा दायगा गथ'फोरनो होनसां होनबालाय ए बानलु गोनांखौसो नांगौ ना गैयिखौ ओमफ्राय गथ'फोरनो होला आरो गथ'फोरनो होला होनदों लाबोदो आंनिसो होफैदो लोगोफोर दानोसै माबा दाखुनिखौ थावबाय लोगोफोर दाय जाबाय आइसक्रिम मोनजायैनि फिसालाया आंना आइसक्रिम मोनजायैनि रागा जोंबाय आंनोलाय होआ जाथावथाव नुथारबाय लुगैलायबायसो मोदोमलायथारबाय दादि दंहैना न'आवहाय दादि दंना न'आव थांबायना थांबाय दादिनोलाय बेखौ दादिनो नङा दे मिस्ट्रिफोरनोसो दे जायोबा रानना होनो नों दे नोंहा जायोबा बेयाव थांनो नोंनि मा बानलु गोनांखौ माखौ मासिबाव मा होनो आय होनसैबाय ओरै होनानै जानोसै मा ओरै होनानै ना ससार रानदों मा थाबाय आगोल थाइजौ खाजि सानो बेखौ आखाइ नालाय थाइजौ खाजि मानो बिलाय ओरैनो जादों खांनानैसो जोङो 10 थाखा जानो होनना हमदों आंजों जाना होलायबाय नै ओहो थाथों मा होनदों बानलु होलांबायसो होनदों जायोबा दगाय दे थाथ' नाजाव फैनो आन्दायगोनबो नाजा जमेर' जायानो बे बानलु गोनांखौसो होनाय होनदों गारबावगोन नै जाना लाग्रोसां लोगोफोर फिसायाव दं हाबाब माबा गामलायनो लांनो नागिरलाबायगोलै गोसा नङा जाग्रोनोसै नै आइसक्रिम मोनजायैनि नायलाय बे मानसिया बानायखौ मा हरनाया बिफाखौ लाबोदों लाबाखै बारा लाबोगौ जाखांबाय लोगोफोर जानो खांनो नागिरदों जों लोगोफोरनि लागाव जोगोनार बिजौ सेस 12 मिनिट सल खांनानै संजासै सिखांला फिथाइ थायासै ना बियो जे गोजौ गोबोरखियाव बेरगा औवायाव बेरगा गावदाङा बिदिखौनो जाबावासै गिनानै माबा बियो बेमफाथि मैखुन आंना बैसाङा गोरलैलै थेफाफानो खांख्रिखला थाइबें बैसां थाइबेंआ मोनजाबायबो मानिमुनि खानोसै नै मानिमुनिया नै मा होनदों है फानाहां मा मानिमुनि फानलाबायनो नों फानोमोन मानिमुनि फानग्राया जा नै सोमखोरथार नायलाय आरो लोगोफोरजों दिंखिया खानो फैबाय बाहाय खानोसै एसे खानानै लांसै आंबो थाङा दिंखियासो लांफैदों
माबा बिलाइखौ गेवस्रानायखौसो जानो मोजां मोनो दिंखियाखौ नै हमथा जाफुंगौ मामि हमथा औ हमथा नों गला दुगैनांगौआव मानो बिदि फिसाखौ नोंलाय नै लोगोफोर दिंखियाबाय जि मोजां गुवार दं नै बेयावनो एसे खानानै लांसै एसे नै लोगोफोर दिंखिया फाग्लानो दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों आंबो दिंखिया फाग्लाखौ माबायदि थसे मा दांनांगौ जाखो नै लोगोफोर आइ बिबार दंलायबावो नै आयु नै जराबावसोमोनथ' आरो नै आयै नै बारनैल'मोन आरो बाहाय नै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नै बिसोर खिथादों दिंखिया फाग्लानो नुफेराखैबो खोनाफेराखैबो दिनैसो फार्स्ट टाइम आदि दे दिंखियानाव माथो बेलाय नोंसो दङ जागा रहो आं दांलाबायनो बायो हंगार दिंखिया फाग्ला होननायानो दिंखिया फाग्लायानो आयै बिबार दंलायबावोमोन थफाफानो थाखांबाय जों लोगोफोर थांसै दहायनि मैगं जोगोनार बिजौ उसुमै मानिमुनि खानायजों ज' मिक्स खालामनानै ज' दिंखियाजों एवहैसै जाहैसै दाहाय ज'सो एवगोन एवनासो जागोन एवसै आंबो दुगैयाखै थांसै दुगैसै मावस्रांहैसै ओमफ्राय दुरबल जादोंनो बैसागु जानानै एकदमबारे जायब्रें ब्रेंनो थांसै जों होनब्ला लोगोफोर